kinimastar सोरबाय बेबायदि जागोन आरो ना गाइसमोन ओमफ्राय नैबे प्लासाव सेरदो आरो सेक्सन 16.9 बेयाव सेरबाय दा बेबायदि ओंखारगोन ओमफ्राय नोंथाङा नैबेयाव बेकग्राउन्ड बेफोरखौ सेलेक्ट खालामदो दा ओरैजाय बेखौ 30 बा बेसेबां खालामो नों बेसेबां सेकेन्ड खालामो बे नोंनि ओमफ्राय आं दायो 30 सेकेन्ड खालामगोन भिडिअखौ दायो लेयाराव सेरबाय लेयाराव सेरनानै भिडिअ दा बिदि खालामना लाबाय ओमफ्राय दाना लेयाराव थांफिनदो लेयाराव थांनानै बेयाव खालामदो ओमफ्राय बेखिनिखौ दाननो होनो बेखौ एसेबां होनो हादो एसे गिदिर खालामदो बेनि उनाव आरो नेक्स्टआव थांनानै बेयाव थांनानै बेखौ अन खालामदो दा बेखौ बेजों समान बोनानै होदो बेखौ जेसेबां गोलाव भिडिअ ससेबां बेखौ केमसेयाव थांदो केमसेयाव थांनानै बेसेबां होदो दा गाइसमोन बेयाव भिडिअखौ प्ले खालामनानै नायनोसै जों माबायदि जाखो